माता के बोलो बोलो भारत माता के बीजेपी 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 kita kepercayaan kare मोदी जी जतन हामबाय आइके जों tabuk o jagani परिस्थिति yang kaisa बरमनang बाबु डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि बरमनang बाबु mo bilai kang no taklai bong man ya gulo tamung man tam khanya bo cinta tara khainai nong ne o ja no ko thangoi manoi gari thangmana ja ang tabuk no ang borai ha ini mana election sakang da nong gari lai mano ang ବ୍ୟବস্থা খাইনা খাইতে খাইয়াও tabunin ko khnai tabunin bisingo teke lam clear khonani bisingo nung je per mane kamon angkha khona o jaga 2000 ka phagaise आज यहाँ पे 18 मोरा बीसी के अंदर में तहसील देवरमा के घर में उठान सभा के बीच में आज पालनजय रियांग का नेतृत्व में वो हमारा त्रिपुरा मोथा का वाइस चेयरमैन है यहाँ का कृष्णपुर विधानसभा का 18 मोरा बीसी का वाइस चेयरमैन है और निपेंजय रियांग प्राइमरी मेंबर है। इसका नेतृत्व में 24 वोटर लेके उन लोग आज मोदी जी के नेतृत्व में हमारा बसपाई के नेतृत्व में हमारे साथ में जुड़ा हुआ है। उस आगे के दिन में जितना भी जो सीपीएम हो कांग्रेस हो मोथा हो जितना भी कार्यकर्ता हो सब बसपाई का साथ में जुड़ने के लिए उन लोग आगे बढ़ रहा है। इसीलिए बोल रहा हूँ 2023 का 16 तारीख में जितना भी है वो लोग सब हमारा बीजेपी का मोदी जी को उन लोग वोट देंगे वोट डालेंगे उन लोग जिताएंगे बीजेपी का पदों को खिलाएंगे। इसका कमल यहाँ पे कमल ही खिलेंगे और दूसरा पार्टी नहीं है। सात धर्म आरोप करे जों नुखा आर नुकमानि बिसिं अबनो थासिं बसाय थांमानि आं गोबां बरनो साका हाथाय पतर इन कग्राबाय बंगरखा राजानि बार्थडे खालाय रेखा तैता महंके थासिं साका 28 कोटी साननसे तै 2 कोटी से बेसी 25 years 25 বছর 28 টাকাसे निनि डेभलपमेन्टनि बागै हस्पिटाल एरिया निनि जुदा फंथों अबरकना आं नायचुमै नायदों अबहायनो जे तामनाय ताबुक लामा हाथाय कतर तामनाय अल लामर जेबे ताबुक गारि और सबायके आं थांगसन बासियाको बायखे अबरकनो सिनि तामनाय इमां तमनि मुख थांगसन ताबुक अबन लगे तामतामो जों खनाय थांगा तामतामो ताबुक बोरि रंनि बागै तामतं बुरा रं बागै तामतं गासिनि बरक सिका के बासा सिउइ रुगि नायजागै निन तंहाके मानले नुखा मानमानि आं खरसा खरनै आं सायाखै नाय रेखा गाव बाहाय जों अमामा सिमिया एकता जे थानसाओ तंगै सिनेमनि जे थानसा कतर अमनि बिसिंतै जे नरेन्द्र मोदी नाहमुं तैसिनि कैंडिडेट बल नरकना कायसे नायनाय खलायनाय कक बरखा जों ममैतो खलायरेनाय जों सुदो बिनर सिमिया सारा त्रिपुराव न जतबायना तामनाय थानसा ऐक्यबद्ध तंगै सिनि जे बसकांगिताबो चंगमारि गोबां बुटबाय मनो कप्लाय खायै जरा काहाम समय काहाम रदि नों सेवा मानानि बबो सेवा खालायनाय तामनरगो सेवा माननाय मनो जों मैतो खालायनाय बबोहाय इलेक्शन पाइनाय कप्लायंखा अमाय खालायफनो बारावायसे जरते बमा बेरायनाय आं बनो फन खालायबो साहनाय जदि पाइखांके बाक्सा पाइखे पगैथां हाया एकदम मा बेरायनाय बाहायनो वायसे जरते फनो ऑफिस फाइके ताफोरना आफ्रो एजन पगिया बय आबस आंखे मैतो खालायनाय एंगर सोंलुखा कुबिनो जे आमसेके हामजागो आमसेके एकता हरदि बर बुलायतो लाय बथालाय आसा करिबले आं यमो फाय आं नाय तंले जों नरबो जतो नुगै दं हे दिबा दिनै जों आमाय जाथोंके बाक्सा लाथा आमतिरा तियार थंखम गाना गाना हालालाय एगा सिन बर किसे किरिमा हाय मांगो आमाय गाना बुदा बुलायनो तांगै हिंके आमा हेंलायब्ला गाम हायकुनो मानसिक जेता बुलायनो तंगनि करै मानसिक बुलायनो तंगनि हिंके गारि व आमतिरा लाथा तिले जा मखल कासा गाम तै आं कयनानि मुसंगो नक सबायमानि बुलायमानि केबनो बथारमानि माने निनि जाति नामे धर्म नामे आमतिरक करै अर आं नुगो गाम बगैनाय जों ताबुकताय सांनि साथं दंसिओ सिनि कैंडिडेट न गोबां भोट रुइ कप्लाय खायै जों नग भोट गानो मन थांनि साइदि जे नरक मानमान नुकमानि बसकांगो नुकनाय नरक माननाय हामारि आहामिना जों यासा लायनो आं आसा सायना